साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै ब्रह्म गियाननि चेनेलनि गेजेरजों जोङो मोनसे गोदान आयदा लानानै फैदों। जोंनि गेजेराव दङ गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि मासिगिरि आरो गसाइगाव BEd कलेजनि गोरायुं बिथां डक्टर अजित बर'। बे समाव आङो गेदेमा बिथांनिफ्राय बिथांनि जाफुंसारनायनि आन्दोआव गोबां बाथ्रा जोङो दिनैनि बे आयदानि गेजेरजों मिथिनो नाजागोन। दा नंगौ जोंनि सैथो धोरोम गुरुफ्रा जोंनो सैथो आरो थार लामाखौ जोंनो होलाङो। दा बेनि बेलायावबो धोरोम गुरुफ्रा होलांनाय माखासे लामाखौ संदाननानै जों जाफुंसार बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनो हागोन। गिबियावनो बे समाव जोंनि दिनैनि बे हांख्रायजानाय आलासि बिथां डक्टर अजित बर' बिथांनिसिम गिबियावनो ब्रह्म गियाननि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिबाय। दा नंगौ जों मिथिनायाव थांनाय 2005 मायथाइयाव नोंथाङा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो बर' समाजाव बिनि बिहोमा गांसे आबुं माने बुंनो थाङोब्ला गिबि मोनसे बिजाब महरै नोंथांनि नाजानायाव 2005 मायथाइयाव बेखौ सेबखांनाय जादों। बेनि उनाव नोंथाङा धोरोमनि हाबा मावनानै लाइमोन आफाद दानायनिफ्राय गोबां हाबा मावबोबाय। दा फैयै फैयै नोंथाङा दिनैनि बे थासारियाव सासे जाफुंसार बर'नि सासे सोलोंथाइगिरि, सासे थुलुंगागिरि, गोबां बिथिङाव सासे राफोद लिरगिरिबो। दा बे बेलायाव नोंथाङा नोंथांनि बे जाफुंसारनायनि आन्दोआव जे गेदेमाफोरनि माखासे बिहोमा दङ बेनि सायाव फंनैसो फोरमायनो। बयनिसिमबो खुलुमनाय जासिबावबाय। 2005 मायथाइयाव आंनि गिबिसिन बिजाब गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो बिनि बिहोमा बेनि सायाव आङो लिरदों आरो बियो फोसावजादों। दा बे बिजाबखौ फोसावनायनि आन्दोआव आंहा माखासे थुलुंगा दङ। 1994 मायथाइयाव आङो ब्रह्म धोरोमाव दीक्षा लादों। गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म बिथाङा आंनि दीक्षा गुरु। बेनिफ्राय लासै लासै बिथाङा आंखौ लेंहरबाय। दिनैबो मेलाव लेंहरो, गाबोनबो मेलाव लेंहरो, बिब्दिनो लेक्सार होहोयो। आरो गिबि समाव आङो लेक्सारफोरखौ मोजाङै होनो रोङामोन। 2000 मायथाइयाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आङो फाउन्डार प्रेसिडेन्ट जादों। बे समनिफ्राय आङो मोनसे बिजाब गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बिजाब बेखौ आं फरायनो मोन्दों। दिनै एसे गाबोन एसे आं फरायनो मोनबाय। मानसिफोरनि खुगानिफ्राय आं खोनाबाय गुरुदेवा सोरगो। आं बे समाव मिथियामोन आरो खिन्थु आङो बेखौ साननो हमबाय गुरुदेवा सोरमोन बियो, बेखौ आङो एसे फरायनाया मोजां होननानै सासे मानसिनाव बिजाबखौ मोनबाय आङो। बेनिफ्राय आङो माखासे गोनांखौल' थख' आखाइजों लिरनानै आं लादों। बे समाव आं गामियावनो थायोमोन। थख' जायखौ आं लिरदों बेनि सायावनो आङो स्टाडि खालामनानै एसे लेक्सारबो होनो आङो स्टाडि खालामबाय। आरो बेनिफ्राय गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ आंखौ थुलुंगा होबाय। 2005 मायथाइयाव ब्रह्म धोरोमनि 100 बोसोरारि जथुम जागोन। बेयाव बे बिजाबा बहनजानांगौ। नोङो गुरुदेवनि जिउ खौरांनि सायाव मोनसे बिजाब लिर होननानै आंखौ थुलुंगा होबाय। बेनिफ्राय आङो बिथांनि थुलुंगाखौ लानानै काजिगामियाव आं थांदों, धुबुरीयाव आं थांदों, बरपेटायाव आं थांदों, क'क्राझाराव दतमायाव आं गोबां जायगा गिदिंनानै आं बे बिजाबखौ लिरबाय। बे बिजाबा आंखौ थुलुंगा होबाय। बेनिफ्राय आङो आरो थुलुंगा मोनबावबाय गुबुन बिजाब सोरजिनो थाखाय। गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ जों मिथिगौ ओरैबायदि सासे आदर्श सुबुंनि बिदिन्थि बिथाङा गावनो खामानि मावोमोन, खुगाजोंल' बुङामोन। बिथाङा आबाद मावनाय, बिजनेस मावनाय, गेलेमु बिथिङाव, हारिमु बिथिङाव, गेलेनायावबो जेना, दामनायावबो जेना, मोसानायावबो जेना, खन्नायावबो जेना, लिरनायावबो जेना, धोरोम सिबिनायावबो फोसावनायावबो जेना, बेबायदि सासे सुबुंमोन। आरो बिथाङा आंखौ बिराद थुलुंगा होदों। आरो बिथांनि थुलुंगाजों आङो थुनलाइ फोथाराव आवगायलांनो हादों। बेनिफ्राय गेदेमाफोरनि बाथ्रा बुङोब्ला गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिथांनि बाथ्राखौथ' जोङो बुंब्ला फोजोबनो हाया। आङो बिथांनि सायाव गोबां बिजाब लिरबाय। 2005 मायथाइयाव फोसावजानायनिफ्राय आरो आङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सान्थौ होननाय मोनसे बिजाब लिरबावदों। गुरुदेव कालिचरण ब्रह्म आरो ब्रह्म धोरोम आं लिरदों। आरो बेनिफ्राय गुरुदेव कालिचरण ब्रह्म होननाय आङो बिजाब आरो लिरदों। बिदिनो गोबां बिजाबखौ आं लिरलांबाय, लिरब्लाबो जोबा। माने सर्सआनो ओरैबायदि दङ
जोबा दा गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जुदि समाजनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो हायोब्ला होमबा जों मानो हाया जानो थ' बिथांनि गियाना आंखौ थुलुंगा होदों आरो आंनि साक्सेस जानायनि आन्दोआव मानसि गेदेरफोरनि थुलुंगा बेखौ जुदि आङो बुङो अब्ला APJ आब्दुल कालाम बिथांनि थुलुंगायाबो खम नङा बिथांनि फंफ्रोमबो राव जेब्ला जों गुवाहाटी इउनिभारसिटियाव फरायदोंमोन बे समाव APJ आब्दुल कालामआ मोनसे लेक्सार होफैदोंमोन आरो बिथांखौ आं लोगो मोन्दोंमोन फेस टु फेस बिथांखौ नुनानै आङो गोमोदों आरो थुलुंगा मोन्दों मोनफ्रोमबो रावा थुलुंगामोन बिथांनिया थ' बिथाङाबो आंखौ थुलुंगा होदों आरो बिदिनो मानसि गेदेरफोरनि जिउ खौरांखौ आं एफा फरायोमोन आरो बै मानसि गेदेरफोरनि जिउ खौरांखौ फरायोब्ला जोङो थुलुंगा मोनखाङो बिथांमोनहा माबायदि लाइफ स्टाइल दादोंमोन बबे लामाजों बिथांमोनहा आगान सुरलांदोंमोन बोरै साक्सेस जालांदों बिथांमोननि जि लाइफ स्टाइल बेखौ आङो थुलुंगा हिसाबै आं लादोंमोन सिरि आं लादोंमोन थिग बेबायदिनो जोङो बयबो फरायसाफ्रा मानसि गेदेरफोरनि जिउ खौरांखौ फरायोब्ला मोजां लामायाव थाबायलांनो हागोन आरो थुलुंगा मोनगोन साफ्रोमबो गेदेमाफोरनि जिउ खौराङा इउनिक रुजुजायै बिराद इन्टारेस्टिं फरायनो बिराद मोजां बिसिनि जानाय थानाय लोंनाय उन्दुनाय मेथाइ खननाय मोसानाय लिरनाय मा समाव सिखारो मा समाव उन्दुयो बे रोखोमनि हुदाफोरखौ जोङो फल' खालामनो हायो आथिखालाव जों बांसिन नुनो मोनदों गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ धोरोम बिथिंथिंल' एसे गुरुत्व होनाय बायदि जों नुनो मोनो जिहेतु गुरुदेव कालिचरणआ जोंनि मिथिनायाव गोबां जाथिनि थाखायसो मावदों दा जाथिखौ बोखांनो थांनायाव धोरोमनि मददल'सो लादोंमोन बिथाङा दा बिथांखौ धोरोमनि फारसे धोरोम गुरु हिसाबै नोजोर होनानै जोंनि ससाइटिनि माखासे मानसिफ्रा बिथांनि सायाव मिथिनो लुबैनाया खम दा बे बेलायाव नोंथांनि मोन्दांथिया माबायदि गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ धोरोम गुरुल' होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन बिथाङा धोरोमखौ फोसावदोंमोन 1905 मायथाइयाव गांसे बिजाब बिथाङा मोनदोंमोन सारनि क्रिया बे बिजाबखौ फरायनानै बिथाङा सानबाय जे जोंनि बर' समाजावबो जोङो मोनसे हेल्दी चेन्ज लाबोनांगौ जोंनि जि आइडेन्टिटि जोंनि हारिमु राव थुनलाइ बेखौ प्रटेक्शन होनो थाखाय मोनसे ओरैबायदि सान्थौ लाबोनांगौ बिदि हिसाबै बिथाङा ब्रह्म धोरोमखौ आजावनानै फोसावदोंमोन आरो ब्रह्म धोरोमा बर' राव थुनलाइ हारिमु बेनि जेबो हेंथा नङा बर' राव हारिमु थुनलाइखौ फोथांनानै लाखिनो थाखायसो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ फोसावलांदों ब्रह्म धोरोम फोसावनायनि अनगायैबो बिथाङा नुबाय बर'फोरा रांखान्थि फोथाराव राजखान्थि फोथाराव हारिमु फोथाराव मोनफ्रोमबो फोथाराव गुलाय गुजाय जादों उन जानानै दङ लेथेर फेथेर जादों बेफोरनि थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ गुबुन आफाद दानानै मोनसे जांख्रिखां बिथाङा लाबोदोंमोन जांख्रिथाय बिथाङा लाबोदोंमोन आरो जांख्रिखांदोंमोन फरायसा आफाद बिथाङा दादोंमोन बर' सात्र सन्मिलननि बर'फोरखौ खौसे खालामनो बर' महासन्मिलननि आइजोफोरखौ खौसे खालामनो आइजो आफाद दादोंमोन आबादारि बिथांमोनखौ खौसे खालामनो आबादारि आफाद दादोंमोन गामियाव जौगाथाय लाबोनो थाखाय भिलेज डेभेलपमेन्ट कमिटि दादोंमोन सेभेन कमिसननो 1925 मायथाइयाव मोनसे मेम'रेन्डाम गथायदोंमोन बै मेम'रेन्डामाव गासै 12था आयदाफोर दंमोन बै 12था आयदायावनो जोंनि बर'नि जे फाउन्डेसन बेयो दंजोबोमोन जे बर'फ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानो थाखाय मा खामानि मावनांगौ बै मेम'रेन्डामाव खिन्थु थख' दंजोबखायो बेयाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्रा दङ बड' रेजिमेन्टनि बाथ्रा दङ बेयाव आरो प्रि प्राइमारि इडुकेसननि बाथ्रा दङ स्कलारशिपनि बाथ्रा दङ गोबां बाथ्रायानो बेयाव हाबजोबनानै दङ रांखान्थि राजखान्थि हारिमु राव थुनलाइ मोनफ्रोमबो बिथिङा बेयाव हाबनानै दङमोन दा जोङो बुंनांगोन जोङो बर'फ्रा अल राउन्ड डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय जोङो मा मावनांगौ बै एजेन्डाफोरखौ गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जोंनो होलांखादों दा बेनिखायनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ सासे समाज फोसाबगिरि गेदेरथार समाज फोसाबगिरि सासे बिथाङा सानसुमा फिल'सफार आरो सासे आध्यात्मिक गुरु बिथाङा दा बे बेलायाव जोङो गुरुदेवखौ थौले नोजोरजों नायोब्ला बे गोरोन्थि जागोन गुरुदेवा जोङो मा फोरोंलांदों
बे फोरोंनायखौ साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा फल' खालामनांगौ गुरुदेवादि मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर होनानै खामानि मावदोंमोन बेबायदि दैदेनगिरिखौ जोंनो दिनै बिराद गोनांथार जादों जाय बिथाङा जोंखौ गोरोबलायैनि गेजेरावबो खौसेथि थानो थाखाय जोंनो मोन्थोर होगोन जोंनो बोलो होगोन बैबायदि दैदेनगिरिखौ जोंनो नांगौ दा नंगौ 19 जौथाइनि गिबि बाहागोआवनो बिथाङा बै समावनो दिनैनिफ्राय 100 बोसोर आगोलावनो बिथाङा बर'खौ जातिखौ फोसाबनायनि जिथु हाबा मावलांबाय दिनैनि सुबुंफोरा आथिखालाव बेफोर बाथ्राखौ साननानै आगोर मोना जिहेतु बै समाव लामा सामा गैयामोन दा गोबां खस्थ'नि गेजेरजों थाबायनानै गराय मैदेराव गाखोनानै बिथाङा बर' जातिखौ फोसाबनायनि जिबायदि खामानि मावबोदोंमोन आथिखालनि लाइमोनफोरखौ जाति आरो हारि दानायनि खामानि मावनो मा बे समाव मा बुंगोन मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा खामानि मावनांगौ जिहेतु दङ दा लाइमोनफ्रा फरायनायजों लोगोसे मोनफ्रोमबो बिथिङाव आखाइ होयोब्ला मोजां जेरै थुनलाइ बिथिङाव जिहेतु दा आथिखालनि थासारिखौ लानानै इयुथ्सफोरनि गेजेराव माखासे नांलाय खमलाय क्लेसिं माने गेदेरफोरखौ मान होनाया बिराद खमायलांबाय आरो थारमाने सोरबा लिडारखौ सोरबा गोरोंखौ मान होनाया माने गैया जालांबाय आरो माने सानफ्रामबो जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनो माने मानसि गिदिरफोरखौबो जोंनि माखासे इयुथ्सफ्रा माने गाज्रि बाथ्रा बुंनो बा रायनो माने बिराद साहस खालामनानै माने खोथा बाथ्रा बाहायनायखौ जोङो नुनो मोनदों दा बे बेलायाव बेनि थाखाय जोङो गथ'फोरखौल' जों दाय होनो हाया दायनिगिरिया जोंबो जोङो बिसोरनो लामा दिन्थिनो हायाखै खारन जोङो जायखौ दिन्थियो बिसोर बेखौ फल' खालामो बेनिखायनो गिबियाव बे दायखौ जों लाग्रोनांगोन आरो जों मोनसे ओरैबायदि हेल्दी सिचुएशन मोनसे गोग्गो थासारि जोङो दानांगोन गोग्गो थासारि जुदि जोङो दानो हायोब्ला अब्ला बै गोदोनि जि थासारि गेदेरफोरखौ मान होनाय फोरोंगिरिफोरखौ सिबिनाय बिमा बिफाफोरखौ खुलुमनाय बेबायदि थासारिया फैथारगोन दा बे बेलायाव जोंनि दानि प्रेजेन्ट सिचुएशन बेखौ जोङो कन्ट्रलबो खालामनो हानांगोन गेदेरफ्रानो जुदि लामा दिन्थियोब्ला फेग्रा मुवा जानानै मोसानांगौ लोंनांगौ जानांगौ होननानै लामा दिन्थियोब्ला उन्दैफोरखौ जों मानो रायनो हाया जोङो खारन जोंखौ बिसोर फल' खालामो साफ्रोमबो गेदेरफ्रा जायखिजाया फोथाराव थानानै जुदि मोजां खामानि मावोब्ला रल मडेल जानो हागोन बियो आबादखौ जुदि बियो मावनानै लाख लाख थाखा खामायोब्ला आबाद मावनानै जुदि बे गारि बायोब्ला आबाद मावनानै जुदि बे बिल्डिं लुयोब्ला आबाद मावनानै जुदि बियो मोनसे गोजोन संसार दायोब्ला बै थासारिया फरायसाफोरनि समाजाव मोनसे गोहोम खोख्लैगोन सोरबा सासेया बिजनेस मावनानै लाख थाखा खामायदोंब्ला रंजादोंब्ला रावनिबो हानि खालामाखैब्ला बैबायदि थासारिया फरायसा समाजाव मोनसे गोहोम खोख्लैगोन फोरोंगिरिफ्रा गावखौ बावसोमनानै फोरोङोब्ला सोलोंथाइ होयोब्ला फोरोंगिरिफ्रा साफ्रोमबो गावखौनो रल मडेल हिसाबै जुदि एस्टाब्लिश खालामनो हायोब्ला बै गोहोमा फरायसा समाजाव गोग्लैगोन दा बेनिखायनो सासे फरायसाया गाज्रि मावदोंब्ला बेखौ रायनाया सोंखारिनाया बियो अल्टारनेटिभ नङा बा बियो सलुसन नङा जोङो मिथिनो नाजानांगोन बिदि गाज्रि खामानि मावदों मा बिथिङाव बे गाज्रि खामानि मावदों मानि थाखाय मावदों बेखौ जोङो स्टाडि खालामग्रोनांगोन बेनिफ्राय जों सलुसनखौ जोङो होनांगोन थासारिखौ जोङो सोंखारिब्ला बे सलुसन नङा खिन्थु थासारिखौ गाज्रि खालामनाया जोंबो दायनिगिरि दा मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा सांग्रां जानांगौ जाबाय आङो दिनै नुदों जे सासे बिफाखौ मान होआ सासे बिमाखौ मान होआ फोथाया जाय बिमानि उदैनिफ्राय बे गथ'आ जोनोम मोनबाय जाय बिमाया गावनि उदैयाव 9 मास 9 दान सासे गथ'खौ बियो आलो गोजोन खांबाय लाखिबाय बियो अखा बांखानिफ्राय बे प्रटेक्शन होबाय ओंखाम उखैनायनिफ्राय बे प्रटेक्शन होबाय सार अन्थाइ गावनायनिफ्राय बे उदै सिङाव थानाय गथ'खौ बे प्रटेक्शन होबाय गावखौ बावसोमनानै बैबादि बिमाखौ जुदि गथ'फ्रा मान होआब्ला बिमानि गोसोआ मा जागोन बिखाया मा जागोन गावगोन नङा होनबा गावफ्लेगोन बियो दा बेनिखायनो बे मेसेजखौबो जोङो होनो हानांगोन फरायसाफोरनो जे बिमायादि गोरबोआव लानाय समाव बिराद दुखु खस्थ' सहायदोंमोन बेबायदि मेसेजखौ गथ'फोरनो रोखा रोखा होनो हानांगोन अब्ला थारैनो गथ'फ्रा बेखौ बुजिगोन न'खराव साखोन सिखोन लाखिनांगोन बिमा बिफाजों मोनसे मोजां सोमोन्दो थानांगोन मोनसे बिउटिफुल समायना थासारि
न'खराव थायोब्ला बेयाव गथ'फ्रा थानो मोजां मोनगोन सोलोंनो मोजां मोनगोन दा बेनिखायनो थासारिखौ जोङो गोसो होनाया मोजां आरो थासारिखौ जुदि जोङो हेल्दी खालामनो हायोब्ला मोजां जुदि जों फोसाबनो हायोब्ला थारैनो फैगोन दिनैबो दङ मोजां मानसि दङ गैया होननानै जों बुंनो हाया जे जोंखौनो लामायाव लोगो मोनोब्ला जोंनि फोरोंगिरिफोर दाबो रेसपेक्ट खालामो जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं दाबो रेसपेक्ट खालामो नोंथांनि चेनेलाव आं दिनै फैदों उदालगुरियाव आङो जाय कलेजाव आं फरायदोंमोन बिश्वनाथ कलेज आङो 1996 मायथाइयाव बै बिश्वनाथ कलेजखौ आं नागारलांदों नाथाय दिनैसिम आं बिथांमोनखौ बावाखै दिनैनि बे समाव आङो साथाम आंनि प्रफेसर कलेजनि प्रफेसर आरो बिथांमोननि बिसि साथाम मानसि बिथांमोननि बिसिखौ जय लायोबा 6 जन मानसि 6 जन मानसिनो आङो 6था आर'नाइ होनानै फैदों आङो खुलुमनानै फैदों आङो बेखौ आंनि फेसबुकआव आं होगोन थ' बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव थानांगोन फरायसाफ्रादि फोरोंगिरिफोरखौ मान होयो गेदेरफोरखौ मान होयो मान होजानायबो जानांगोन नङा होनबा फोथायजानायबो जानांगोन नोंथांनि आखलानो जुदि मोजां नङाब्ला सोर मान होनो गोसो जानो नङा होनबा रावबो फोथायनो गोसो जानाय नङा बैबायदि थासारिखौ गेदेरफ्रा दानानै लानांगोन आरो बेखिनि गोजोननाय थाबाय गेदेमा बिथांनिफ्राय जोङो दिनै बे सावरायनायनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय जिहेतु जों समाजाव गुरुफोरनि बा गेदेमा बिथांमोननिफ्राय जिहेतु आदर्श बेफोरखौ जों मानिनानै सोलियोब्ला थारैनो जिउआव जाफुंसार जानो हायो आरो जों जेबायदि थासारियाव सुबुङा दिनै थांनानै दं बेबायदि थासारिखौबो जों गावनो दानानै लानो हायो बा बिमा बिफाया बा गारजेना बेफोरखौ बानायनानै होनो हायोब्लासो जों समाजाव गोग्गो थासारिखौ जों मोननो हायो गेदेमा बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ दिनै बे सावरायनायनि गेजेरजों मिथिनो मोनबाय जोबथारनायाव साफ्रोमबो नायगिरि आइ आफामोननिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ बावहरनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।